बे आइ पुवालि समायना दैसानि साजों एसेबां गोलाव मोजां ब्रिज जों दिनै नायनो फैदों। 1 किल'मिटारनि इसेल' खम बे ब्रिजखौहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा थांनाय गावनि खुंथायनि समावनो 1819आवनो बे स्किमखौ लाबोदोंमोन। बिथाङानो बे खामानिखौ मावजेननाय आरो जुरिजेननाय खालामदोंमोन। मानगोनां जोंहा कन्ट्रेक्टर आदा अचिन्त नार्जारिनि गेजेरजों बे खामानिखौ जुरिजेनदोंमोन। फैयै फैयै बे बोसोराव बे आइ पुवालि समायना दैसानि दालाङा लुखांजाबाय। बेनि थाखाय जों गिबियावनो हाग्रामा महिलारि बिथांखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों आरो रंजानायखौ नुनो मोनदों। बे आइ पुवालि दैसाजों जाय हान्था मेला खालामो, जायफोर रायजोफोरा हान्थियो, बिथांमोना गोबां खुसि जों खोनानो मोनदों आरो नुदोंबो। दा बिनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावनायजों लोगोसे जायहा बे आइ पुवालिनि समायना ब्रिजखौहाय इनिग्रेसन खालामबाय, बिथांखौबो जोङो गभर्नमेन्टनि हिसाबै जोङो साबायखर बावनांगोन। बिथाङा जिहेतु इनिग्रेसन खालामबाय, नाथाय बे खामानिखौहाय रायजो राजाया गोजोननाय मोनदों। हाग्रामा महिलारि बिथांखौ गोजोननाय बावहरदों। बिथाङा एसेबां गिदिर गोलाव ब्रिज 1 किल'मिटारनि इसेल' खम ब्रिजखौ बिथाङा रायजो राजाखौ हुन्थुस' खालामबाय, रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंबाय। दिनै बे ब्रिजखौ बानायनायाव हाग्रामा महिलारिया रायजोनि गोसोखौ जेरै गोजोन होदों, जोंबो दिनै बिब्दिनो गोजोन होदों। बेनिखायनो आं दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायनो सानो, बे खामानिखौहाय थांनाय 1819आवनो हाग्रामा महिलारि सार, मानगोनां खाम्फा बरगयारी सार आरो एक्स मिनिस्टार जोंहा चन्दन ब्रह्म सार बिथांमोननि नुजाथिनायाव फाउन्डेसन खालामनाय जादोंमोन। फैयै फैयै बे 2024 मायथाइयाव बे दालाङा लुखांजाबाय। दा थिग बेबायदिनो आं दिनै बुंनो सानो, हाग्रामा महिलारि बिथाङा जेरै एसेबां मोजां समायना ब्रिजखौ बे आइ पुवालिनि गिदिर दैसायाव बानायनानै होबाय, बेबायदिनो गभर्नमेन्टआव थानाय प्रमद बर' सार बिथाङाबो 1 किल'मिटारनिबो बारा आरो बिनिख्रुइ बांसिन गोलाव दालां बानायनानै रायजो राजानि गोसोखौ गोजोन होगोन होननानै आङो मिजिं थियो। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायबावनो नागिरो, बिनिख्रुइ बांसिन बबेयावबा रायजो राजाया दैसा बारनो थाखाय गोबां सातजाला जानानै दङब्ला, बेबायदिनो गोलाव ब्रिज, गोलाव दालां जुदि नांगौ जादोंब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौ गोसोखां, खाम्फा बरगयारी सार बिथांमोनखौ गोसोखां। बिथांमोना बे दालांखौ जेरै बानायनानै होबाय, फैबाय थानाय समावबो बेबायदिनो गोलाव आरो बिनिख्रुइ बांसिन गोलाव दालां हाग्रामा महिलारिया नोंथांमोननो बानायनानै होगोन। फैबाय थानाय जोङो जि जायगायाव गसंदों, बे जायगाखौ हाग्रामा महिलारियानो बानायनाय। हाग्रामा महिलारि बिथाङानो जुरिजेननायनिफ्राय लाजेननानै नै दिनैसिम बिथांनि मुङानो दङ। जों नायनानै फैबाय आरो साबायखर बावदों जाय कन्ट्रेक्टर आदा बिथाङा अचिन्त नार्जारि बिथाङा बे खामानिखौ मोजाङैनो मावनानै होबाय। बिथाङाबो सासे जोंनि बिटिसिनिनो सासे मोजां कन्ट्रेक्टर। बिथाङा बै समाव हाग्रामा महिलारि थानायखायनो निस्सय टेन्डारखौ बुनानै बिथाङा मोनदों। नाथाय आं दुखु गोनां मोनसे खोथाखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंनो नागिरदों, बेबायदिनो गिदिर गिदिर खामानि दासिम बबेयावबा जादोंब्ला जोंनि बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रा रावबो मोनाखै। नाथाय बै समाव आदा अचिन्त नार्जारि बिथाङा जोंनि बिटिसिनि, बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि, बिथाङा बे खामानिखौ मोननो हादों। नाथाय दिनै गिदिर गिदिर खामानिखौ बाहेराव हरजोबनायखौसो जों दिनै नुनो मोनदों। बेनिखायनो खावलायदों प्रमद बर' सार बिथाङाबो सरकाराव थानाय समाव दिनै हाग्रामा महिलारि बे आइ पुवालि दैसाखौ बानायनाय गोजोन होनो हादों रायजोखौ। नोंथाङाबो जेन गिदिर ब्रिज, गोलाव ब्रिज बानायनानै जेन रायजोखौ गोजोन होयो, आं बेसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।